सालायलामान बेल दामनो रोङा टार्निंफ्राव गिदिंनायफ्राव बबेबा लामा बारस'लायनायफ्राव एकदमबारे थमफ्रा ओंखारना होयो बागदावलायनायनो। हेलौ रायजोफोर, गोबावजों दिनैहाय टाउन बेरायनो ओंखारदों। गामियावथ' नैबेफोरबायदि जाजोब्बाय आबादफ्रा। नायदो जाहैबाय जोंनि लामा। बहाय बेरायहैगोन नायलांबाय थादो नोंथांमोना। एसे दामि मबाइल लायनो थांनो नागिरदों आरो। फैयै फैयै सफैबाय जाहैबाय मायापुरि मबाइल स्ट'र मोखाङावनो। ओरैनो थाबाय अभार ब्रिज माने ओरैबायदि टाउनल' नुबावसै बङाइयावबो मिथिबायना। दा बेनो जाहैबाय मबाइल दखान। गारिया बेनो थाखायनो। ओमफ्राय मोनसे खोथा रायजोफोर, जिखिया मानो जोंनि मानसिफ्रा गारिखौ सालायलामान बेल दामनो रोङा टार्निंफ्राव गिदिंनायफ्राव बबेबा लामा बारस'लायनायफ्राव एकदमबारे थमफ्रा ओंखारना होयो बागदावलायनायनो। बेल दामहोब्लाबो बेलखौ दामनो रोङा, दामहरफिननो रोङा। माने बिदियावनो सौग्रावलायनाय जायो। आं दिनै बिदि जाबोबाय। जा जोंबोखो आङो बबेबा लामा ओरैहाय हाबनाय दङब्ला बिनिफ्राय थमफ्रा ओंखारना होयो। जों स्पिडआव रानिं फैबाय, बिदियावनो एक्सिडेन्ट जायो। खमसे खमथ' बेलखौ दामग्रो, गारि फैदोंना फैयाखै बेलखौ दामलायनांगौ आरो होमब्लासो मिथिलायगोन दा टार्निंआवहा गारि फैदोंलै, ओरैबो गारि फैदों। सोरबा सोरबा बेलखौनो दामा, ओरैबायदि थमफ्रा ओंखारना होयो बागदावलायनायनो। जा जोंबोखाङो दिनैहाय लामा लामानो। बेल दामनांगौरा। गासिबो गारि सालायनानैहाय आइडिया गैलाया, ओंखायसो गोबां मानसिया एक्सिडेन्ट जायो। जाहैबाय माबायदि मबाइल नांगौ। दामि नै दाम गोसा। एसेबां दखान नागिरबाय होनब्लाबो गैया मोना। माने स्टक मालानो गैया आरो गोदान ओंखारनाय नालाय। गवालपारा बास स्टेन्डसिम थांना फैबाय जों। ओरैबो दखान फिसा फिसायाव सोंबावदोंमोन, मोननोनो थाङा आरो। दामिनो ओरैबायदि गिदिंबाय जों मोना। आइफन सिगां इयो आइफन 16, बे 70,000 बेबो आइफन 16 बिदिखायनो इसिबां दामि मबाइल नांगौ। मोनजोबगोन नैयाव दं। गोदान फैजेननायनि नागिरबायलाबो मोना। बुकिंसो खालामनानै दोननांबाय बङाइगाव। बे दखानावनो नै मम' जालांनोसै नै। दा चावमिन मोनजाबाय, जोंनि मम'। मा? ओहो बे नङा, मोनबोआसै गैया। बुकिंसो खालामगारबोबाय। जादोलै, जानोसै आंबो। बे जाहैबाय बेंटल गेट मेन रडनि। नैबे दखानाव जों मम' जाबाय। दा न' फारसे थांनायसै आरो। नैबाव सासे बाजैनि दख'ना दखाननो दख'ना फानो बेवहाय। माबायदि सेल जायो बाजै दख'नाफ्रा? सेलाथ' नै दा लकडाउननिफ्राय बिराद डाउन। लकडाउन नङामोनब्लाथ' बिराद मोजां सेल जायोमोन आवगोल। ओमफ्राय नै दा आरो अनलाइन सोलिबायना, अनलाइननिफ्रायथ' गैयानो होनजायो। दा जों अनलाइनबो हरो? अनलाइन आं हरोहा। जुदानि मानसिफ्राथ' जुदा मानसिफ्रा अनलाइन सोलियो। ओमफ्राय नै आं अनलाइन हरनो हाया, आं हरा आरो पार्सनेल गांसे फानहरो। सोरबाफोर फैला बेंटल गेटआव नै बाजैनि दखानाव लानानै थां। मोजां दख'ना। एसे खम समावनो मोनगोन दा दख'नाफ्रा। ओरैनो बर'नि गानग्रा मा मोनो? सिनाय एसे दाम मोनगोन। बर'नि गानग्रा हौवा हिन्जाव? हिन्जावफोरनि, हौवाफोरनि, जेन्ट्सनि एसे एनै लायो। ओमफ्राय बांद्राय हाइ फाइ लानो हाया आरो। ओरैनो सोलिसामो फिसानो ना? थाग थुग सोलिनो आन्था, न'खर सोलिनो आन्था। दे दा जोंबो न'आव थांनायसै। भिडिअखौबो बेयावनो दोनथ'बाय रायजोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, चेनेलाव गोदान नायहरब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। बाय बाय।